हामबाय खुलुमका जत तिप्रासा लुकरकनो तिनि फुंगसांनि जरावो सालताम सलब्रै रमै सिनि तिप्रासा दफानि बागै लाहार कलक आगरतला दिल्ली थानाय र नि बागै जों गोबांमा एनजिओस आसामनि एनजिओस रबाय कक सालायमान बिसिंतेनाय गोबांमा आसाम स्टेटआव एरेन्जमेन्ट नोंखा अ एरेन्जमेन्ट सिनि ताखु दिलीप नुनिसा जोंबायागि थानसा तंनाय अ थानसा तंनाय दिलीप नुनिसा ब DSD नि चेयारमैन दिमा हाउसानि बबाई सालकलंमा रमै सालायमानि बिसिंते चिनि तिरप्रानि जे समस्या न तैनाय तिरप्रा थेके ताबुक कायसा टीम दिल्लीआव थाङै दङ अ थानाय रक बरक आसाम दै थानाय आबनो जाहाते सुबानानि बागैनाय आं कयहरका कयहमानि आगोल बरक बेबाग एरेन्जमेन्ट खालायका अ एरेन्जमेन्टनि बिसिंतै थाङै दंमानि मेघालय हामनानि सिगां ताकुक दाविद मुरा सिंह तिनि फुङो हठात करिया थासिङो स्ट्रक ओंखा हिनाय खोनाका तै साहर कानो सिनि ताकुक ब्रम ग्राम MDC सदागर कलय बिनि खुक्ति खनामाय आगोल लग लगिनो आं तै बारो साम्पा तंनाय रंनो भाइके साक्तारै बिनि शरीरनो साकनो नायकुलै दादिते हामरिमान हनैनाय तै जत तिरप्रासो लोगुरुगनो ताकुक दाविद मुरा सिंह जे साक हामयांगै हठात ताबुक हस्पिटालाव क्लाइजाक बनतलांलाय थांका फुनुंनानि बागै ट्रिटमेन्टनि बागैनाय बिनि हामनानि बागै जत ताकुक तै बुकुक तै अक्रा चक्रा रंनो फायदि जों पालखै सुरिलायनाय बिनि स्ट्रकनो दादिदिना हामै जाहाते सिनि तिप्रासा दफानि बागै दिल्लीआव हिमै मानथायनो साना हनै थांमानि अ मानथायरक जाहाते जों दिल्लीआव थां खोनारिनाय माननान तैनाय तै बिनि लगे हिमै तंनाय जत ताकुक तै बुकुक अ बुकुक ताकुक बुकुक रंनोबो जाहाते बुंनि साकनो गाहाम क्रंखाय जाहाते बरक मानजय थांमाना तै जों जतनो सुरिलायनाय फायदि गायतनि मुङै अबसां नोंथानि तिरप्रासा लुकुरंथानि कसारमुं तै ताकुक दिलीप नुनिसा बै तैसां साहलायखा जे बिनि अबहाय अबस्थाङै दंखा गानागिनो जुदि कुनु प्रब्लेम ngै दंहा प्रब्लेम जाहाते सल्व खायमाना तैनाय ब साक्तारि दङ आनि किचिं मिस्टार दिलीप नुनिसा दिमा हाउसानि चेयारमैन वागे चंबाय थानसा बिसिङाव तंफ्रो तंनाय बब 2014 ना एकट फाइका हाइबानो बेलायखानो बबाय जों कक सालानो बिसिंतेनाय ब साक्तारि दङ बनि जे व्यक्तिगत ता दिल्लीआव तङै दङ ओंखाय बबायाव कोनो सावरम यागल बेलायखानो वाना जाखा तां निजे ब बेलायखानो वाना जाक जे ताकुक दाविद मुरा सिंह दायते हामनानि बागैनाय फायदि जों जतनो पालखै सुरिलायनाय जतनो हामबाय।